नाखौ एवलायबाय नै लोगोफोर नै खावसे एवखांबावबाय फोरला जिंखा लागायनाय बेजों जानोसै जोंहा नाखौ टेस्टि लकेल नाजों बिराद गोथाव जाखासिगोन बाजाराव गायनानै दोनखानाय थायोना लोगोफोर जोंहा लोगोफोर नै दानिया जोंहा नाखौ होसनसै हेलो लोगोफोर नै मादैया ओंखाम जानोसै नै अमा हांनाय लाबाय आरामनो माबायाव थावायाव फ्राम हांनाय दाउदै अमलेट लाबाय पियास लाबाय नै फोरला जिंखा ना लाबाय लकेल ना बानलु लाबाय नै जालांसै नायलांदो मादैया दिनै जानायनि भिडिअल' होगोन दे रायजोफोर नायलांबाय थादो पुरा टेस्टि बानलु सोगोनसै दे बरिया अमा हांनाय जानोसै गोथाव जाथारदों लोगोफोर अमा हांनाया बानलुआबो न'नि जा गोथावखा नायाबो बाजारनि नङा दे सारनानै मोननाय पियास जानोसै नाथुर दाउदै जानोसै लोगोफोर ना जानोसै Ayong puno naman.
दानसै लायाव जानानै जि गोथाव मोनलायलायदों गोदोनि दिननि बायदि नायनो जाया नायनो बिदा दिनै सानदे ना रायजोफोर ओंखायनो बिदि हांनानै जानो हादों आङो लोगोफोर जाखांबाय आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायनानै होदो बाय बाय लोगोफोर